खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा दिनै फिन आसामाव दावबायफैगोन प्राइम मिनिस्टार मदि बिथाङा दिनै धेमाजिनि सिला फोथाराव फैनानै अइल आरो गेस सेक्टरनि माखासे गोनांथार प्रजेक्टफोरखौ बेखेवफैगोन आरो बेनि अनगायैबो माखासे इन्जिनियारिं कलेज लुनायनि अन्थाइ खाम्फा बेखेवफैगोन बेनि उनाव प्राइम मिनिस्टार मदि बिथाङा सोनाब बंगनि हुगलियावबो थांगोन जायनिफ्राय बिथाङा इन्डियान रेलवेफोरनि प्रजेक्टफोरखौ बेखेवगोन बिजनीआव सासे ड्राग्स फालांगिरिजों लोगोसे गं बाजिब्रै थेमायाव थानाय साइकोट्रपिक ड्राग्स जब्द खालामनो हादों चिरां जिल्ला बिजनी पुलिस थानानि पुलिसा सिग्रोमनानै आयेन बेरेखा ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों हमजानाय ड्राग्स फालांगिरिनि मुङा आबु बाकार सिद्दिक पुलिसा बुंथिनाय बायदिब्ला जेहरुल हकनि फिसाज्ला आबु बाकार सिद्दिकआ बङाइगाव जिल्लानि मानिकपुर पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय सोनाब गेरगाबारि गामिनि मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय बिजनी पुलिस थानानि एडिशनेल एसपि चिरां एसडिपिअ बिजनी आरो बिजनी पुलिस थानानि मावथिफोरा जथायै संदानानै बाकार सिद्दिक मुंनि ड्राग्स फालांगिरिजों लोगोसे गं बाजिब्रै फिसा फिसा प्लास्टिक थेमाजों आबुं जानाय साइकोट्रपिक ड्राग्स गं 93 जेबो गैयै प्लास्टिकनि थेमा साबोन दोनग्रा गंथाम थेमा गं 47 लाइटार आरो गंथाम मबाइल फनखौ पुलिसफोरा हमनो हादों BTC TET टिचार एसोसिएशनआ BTCनि सोरखारनिसिम माखासे दाबि लानानै क'क्राझार प्रेस क्लाबाव मोनसे खौरांगिरि मेल जिरायदोंमोन बिथांमोननि दाबिया जाहैबाय सेथियाव बिटिआरआव फोरोंगिरिफोरखौ NCTEनि आयेनफोरखौ फालिनानै सोरखारि खालामनानै होनो दाबि खालामदों नैथियाव दङ 1999 मायथाइयाव फोरोंगिरिनि साख्रि मोननाय फोरोंगिरिफोर जायखौ मोनसे समाव सोरखारा आयेन बेरेखायै मोननाय फोरोंगिरि होननानै फोसावनाय जादोंमोन बैफोर फोरोंगिरिफोरनो सोरखारि थिसनलाइ गथायालासेनो जाय बिटिआरआव टेट पास जाखानानै मेरिट बेसिसआव फोरोंगिरिनि खामानि मावगासिनो बिथांमोननि साख्रिखौ एडभार्टाइजनि गेजेरजों मेरिट बेसिसआव सोरखारि खालामनानै होनो थाखाय BTC सोरखारखौ खावलायदों थामथियाव दङ जायफोर फोरोंगिरिफोरनिया बैसो बारलांबाय आरो एडभार्टाइजनि गेजेरजों साख्रिखौ एप्लाइ खालामनो हाला बिथांमोननि थाखायबो माबा मोनसे राहा खालामनानै होनो थाखाय BTC सोरखारखौ खावलायदों फैगौ सप्तासेनि गेजेराव BTC सोरखारा जेबो राहा खालामाब्ला सोमावसारगोन होननानैबो बुंथिदों BTC TET टिचार एसोसिएशनआ कनफेडारेशन अफ अल इन्डिया ट्रेडार्स CAITआ 22 फेब्रुआरियाव भारत बन्द फोसावदों आरो बे सानाव साखा बन्द थागोन बिथांमोननि बे भारत बन्दखौ अल इन्डिया ट्रान्सपर्टार्स वेलफेयार एसोसिएशन AITWA जों लोगोसे अल स्टेट लेभेल ट्रान्सपर्ट एसोसिएशन्सफ्राबो मदद होगोन बिथांमोना माखासे दाबिखौ लानानै बे भारत बन्दखौ फोसावदों बिथांमोननि दाबिफोरा जाहैबाय पेट्रल आरो डिजेलनि बेसेनखौ खमायनानै होनाय बेनि अनगायैबो डिजेलनि बेसेनखौ गासै भारतआवनो समान खालामनानै होनाय आरो गोदानै लाबोनाय EUA बिलखौ बोखारनाय जायनि गेजेरजों सोरखारा ट्रान्सपर्टार्सफोरनिफ्राय सम मथे बेसादफोरखौ दैथायहरनो हायाब्ला गोबां जुरिमाना लायो 22 फेब्रुआरियाव जानो गोनां बे भारत बन्दआव 40 लाखनिबो बारा ट्राक सालायग्राफोरा बाहागो लागोन ULFA आया लांखारजानाय सानै मावथिखौ दिनैनि उनाव गोख्रों राहा लानाय जासिगोन होननानै गांसे फोसावबिलाइनि गेजेरजों फोसावदोंमोन नाथाय मैया ULFA आइनि कमान्डार इन चिफ परेश बरुवा बिथाङा गुवाहाटी प्रेस क्लाबनि सेक्रेटारि सन्जय रायजों फनाव रायज्लायनानै माखासे खोथा बुंथिदों परेश बरुवाया बुंथिदों दि लांखारजानाय नखरनिफोर रायजो राजाफोर आरो खौरांगिरिफोरनि खनले खनले खावलायहरनायाव कुइप अइल कम्पानिनि मावथि लांखारजानाय सानैखौ दिनैनि उनाव गोख्रों राहा लागोन होननानै थांखि लानायखौ माखासे समनि थाखाय दोनथ'बाय आरो बेनि थाखाय कुइप अइल आरो सोरखारजों सावरायलायनो थाखाय जेब्लाबो राजि होननानै बुंथिदों मख'नो गोनांदि लांखारजानाय सानैया सासे आसामनि प्रणब कुमार गगै आरो गुबुन सासेया बिहारनि रामकुमारा सासे 5 बोसोरनि फिसाज्ला दं जायनाव केन्सार बेराम दङ 5 बोसोरनि गथ'साया गावनि बिफाखौ उदां खालामनो थाखाय भिडिअनि गेजेरजों खावलायहरदों आरो मिथिहोदों दि जेब्लानिफ्राय बिफाखौ लांखारदों अब्लानिफ्रायनो केन्सारनि फाहामथायखौ लानो हायाखै बेनि अनगायैबो आसामनि प्रणब कुमार गगैनि नखरनि बिमा बुरै बिसि फिसाफोराबो सानफ्रोमबो गाबनानै बिफाखौ उदां खालामनो थाखाय बार खावलायदों आसाम सोरखार आरो BTCनि सोरखाराबो लांखारजानाय सानैखौ उदां खालामनानै होनो थाखाय ULFA आइखौ खावलायहरनायखौ नुनो मोन्दों भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो
COVID-19 भेक्सिन लाखांनायनि उनाव सासे आइजोनि जिउ खहा जादों। लखिमपुरनि दीपा गौतम मुंनि सासे अंगनवाड़ी मावथिखौ COVID-19 भेक्सिनजों जिउ गोमादों होननानै नखरनिफोरा सन्देह खालामदों। खौरांनि बायदिब्ला दीपा गौतमआ महात्मा गान्धी मडेल हस्पिटालाव COVID-19 भेक्सिन लादोंमोन। बेखौ लाखांनायनि 24 घन्टानि उनावनो बिथांनि देहाया लोरबां जादोंमोन आरो देहा फाहामथायनि थाखाय फाहामसालियावबो दैथायहरनाय जादोंमोन। नाथाय मैया बिथाङा जोबथा हां लाबाय। बेराफारसेथिं डक्टरफोरा बुंथिनाय बायदिब्ला दीपा गौतमआ किडनी आरो लिभार गाज्रि जानायनि थाखायसो जिउ गोमादों। नाथाय नखरनि आरो ओनसोलनि सुबुंफोरा बेनि सायाव फोथायनाय लायाखै, मानोना बिथां दीपा गौतमआ COVID-19 भेक्सिन लानायनि सिगां बिथांनि देहाया मोजाङैनो दंमोन। दादा साहेब फाल्के इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिवल एवार्ड्स 2021 आव सुशांत सिंह राजपूत, जाय थांनाय बोसोराव गावनि जिउखौ फोजोबस्रांनानै लादोंमोन, बिथांनो हिन्दी सावथुन मुलुगाव मोजां बिहोमा होनायनि थाखाय क्रिटिक्स बेस्ट एक्टर मेल बान्थाखौ होदों। बिथांनि अनगायैबो दीपिका पादुकननो चापक सावथुननि थाखाय बेस्ट एक्टर फिमेल बान्था होदों आरो अक्षय कुमार बिथांनो लक्ष्मी सावथुननि थाखाय बेस्ट एक्टर मेल बान्था होदों। जम्मू एन्ड काश्मीरनि आनन्तनागनि हाग्रा ओनसोलाव रैखाथि बिफाना उदखारि थाग्रायाव सिग्रोमनानै गोबां हाथियार मोननो हादों। इन्डियान आर्मी आरो जम्मू एन्ड काश्मीरनि पुलिस हान्जाया बोखांनानै मोननाय हाथियारफोरा जाहैबाय गंथाम AK-56 राइफल, गंनै चाइनिज पिस्टल, थरनै ग्रेनेड, माखासे मेगजिन, टेलिस्क'प आरो बेनि अनगायैबो उदखारिफोर बाहायग्रा माखासे आइजें आइलाफोर। मख'नो गोनांदि दासान्दि जम्मू एन्ड काश्मीराव उदखारि आरो रैखाथि बिफाननि गेजेराव गाग्लोबलायनाया जागासिनो दङ। थांनाय साननैसो सिगां उदखारिफोरनि गाग्लोबनायाव 3 पुलिसनि जिउ खहा जादों आरो रैखाथि बिफाननि गाग्लोबनायाव 3 उदखारिखौ गावथारनो हादों। उदखारिफोरा पुलिसनि सायाव गाग्लोबनायनि अनगायैबो श्रीनगराव थानाय कृष्ण धाबानि बिगोमानि फिसाज्लाखौबो माखासे उदखारिफोरा गाग्लोबदोंमोन। बे दायाव जम्मू एन्ड काश्मीरनि पुलिसआ गाग्लोबग्रानि 3 दायनिगिरिफोरखौ हमनो हानायजों लोगोसे बिसोरनिफ्राय पिस्टल आरो बाइक हमनो हादोंमोन। बेनि उनावनो हमजानाय उदखारिफोरनाव सोंनाय फिननाय लानानै उदखारिफोर थाग्राखौ जम्मू एन्ड काश्मीरनि पुलिस आरो इन्डियान आर्मिया रेड खालामहैदोंमोन आरो बेयावनो गोबां बिबांनि हाथियारबो हमनो हादों। महाराष्ट्रनि अमरावती जिल्लायाव COVID-19 बेरामिया बांनायनि थाखाय दिनैनिफ्राय सप्तासेनि थाखाय लकडाउन होफिनबाय। बे खोथाखौ महाराष्ट्रनि केबिनेट मिनिस्टार यशोमती ठाकुर बिथाङा फोसावदों। दिनैनिफ्राय जानो गोनां सप्तासेनि थाखाय फोसावनाय बे लकडाउनाव एसेन्शियेल सार्भिसफोराल' खुला थागोन। बिनि सिगांबो महाराष्ट्रनि पुनेयाव डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशना COVID-19 केसआ बारायनायनि थाखाय 28 फेब्रुवारिसिम गासै फरायसालि आरो कचिं सेन्टारफोरखौ बन्द खालामनायनि बिथोन होदों। रिपर्टनि बायदिब्ला महाराष्ट्रनि नागपुर, अमरावती, मुम्बाइ, पुणे बेफोर जायगायाव COVID-19 केसआ बारायदों आरो महाराष्ट्रआव थांनाय 24 घन्टायाव 6,281 गोदान COVID-19 केस मोनदों आरो 40 जिउ खहा जादों। रिपर्टनि बायदिब्ला गोदान रोखोमनि COVID-19 केसआ रायजोआव फैदों, जायनि थाखाय COVID-19 भेक्सिन होनाय जादोंब्लाबो COVID-19 केसआ खम जायाखै। इन्डियान सुपार लीग ISL आव मैया बेंगालुरु आरो गवानि गेजेराव फुटबल गेलेनाया जादोंमोन, जेराव बेंगालुरुआ गलसे सोनो हादों आरो गवाया गलनै सोनो हादों। बेनि अनगायैबो मैयानि सानावनो केराला ब्लास्टार्स आरो चेन्नाइयननि गेजेरावबो फुटबल गेलेनाया जादोंमोन, जेराव केराला आरो चेन्नाइयनाबो गलसेयै सोनो हादों। दिनै हायद्राबाद आरो एटिके महननि गेजेराव मोनाबिलिनि 7:30 रिंगानिफ्राय फुटबल गेलेनाया जागोन। दासान्दि टेबोलनि फारियाव दङ सेथियाव एटिके महन, नैथियाव मुम्बाइ सिटी, थामथियाव गवा, ब्रैथियाव हायद्राबाद, बाथियाव नर्थ इस्ट। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।